खुलुमबाय गोजोन फुंबिलि गासै खौरां नायगिरिफोरखौ बरायबाय लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै आं साफ्रोम नायगिरिफोरखौ आसा खालामबाय। दानिया फैदो खौरांखौ जागायदिनि। गसाइगावआव मोनसे दुखुनांथाव जाथाय जानाया सोराङाव फैदों। सानै उन्दै गथ'साफोरा फुख्रियाव गब'नानै जिउ खोमानो गोनां जायो। जिउ गोमानाय उन्दै गथ'साफोरखौ गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय खसुगाव ब्रह्मपुर गामिनि थागिबि रुंसारि दिपक दैमारिनि फिसाज्ला 5 बोसोर बैसोनि हायेन दैमारि आरो मिथुन ब्रह्मनि फिसाज्ला 7 बोसोर बैसोनि धनबीर ब्रह्म होननानै मिथिनो मोननाय जायो। मोनथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय सानखालि बेलासि समाव गामिनि साखाथियाव थानाय गंसे फुख्रियाव दुगैनानै गेलेबाय थानाय समावनो दहमै सानैबो गब'नानै जिउ गोमायो होननानै नखरनि आरो गामिनि सुबुंफोरा सन्देह खालामदों। नखरनि आरो गामिनि सुबुंफोरनि फोरमायनाय बायदिब्ला थांनाय सानखालि बेलासि समाव सानैबो गथ'फोरा नखराव गैयैयाव नागिरनायाव गामिनिनो गंसे फुख्रियाव गब'नानै थानाय थासारियाव मोननाय जायो होननानैबो फोरमायथिदों। जाथायखौ मिथिनाय आरो खौरां मोननाय लोगो लोगो खसुगाव पुलिसनो खौरां हरो आरो लोगो लोगो जाथायसालियाव पुलिसा नुजाथिहैयो आरो गोथै देहाखौ पस्टमर्टमनि थाखाय दैथायहरो होननानैबो मिथिनो मोनदों। बिटिसि सरकारा मालगाव गामिनि हाखौ एफिडिसिएलनो हगारनो नागिरनायखौ लानानै मालगावनि रायजो राजाफोरा गोख्रों खुद्रिसारनायखौ नुनो मोन्दों। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हाखौ होनो हाया, एफिडिसिएल गो बेक थै होगोन हा हगारा बायदि स्लगान होनानै मालगाव गामिनि सुबुंफोरा थार बिजिरनायखौ नागिरदों। बे समाव माल गामिनि सुबुंफोरखौ गावसोरनि मोनथायनि थाखाय गोबां खुद्रिसारनायखौ नुनो मोन्दों। नाथाय बिटिसिनि एमसिएलएफोरखौ दासिमाव खौरां लाहैनायखौ नुनो मोनाखै। थारैनो बिटिसि सरकारा मा थांखि लामारखो बेनि सोमोन्दै उननि समावसो मोनथिसिगोन। कक्राझारनि सिङाव थानाय गसाइगावआव 19,51 लाख रांनि गान्जाजों लोगोसे गुबुन गुबुन फेग्रा मुवाखौ सावगारदों। कक्राझार जिल्लानि गसाइगाव आरो खसुगाव पुलिस थानानि सिङाव थानाय गुबुन गुबुन ओनसोलफोराव अपारेसन खालामनानै हमनानै दोनथुमनाय फेग्रा मुवा एबा ड्राग्सफोरखौ सावगारो। कक्राझार पुलिस खुंथाया 3,000 किल'ग्राम गान्जा, 6 किल'ग्राम आफिम, 2 किल'ग्राम 250 ग्राम हेर'इन, 2,500 टेब्लेट, गुबुन हादोरारि सिगारेट बायदिफोरखौबो फोजोबस्रांदों होननानै मिथिनो मोन्दों। एरैहाय धेमाजि पुलिसा 1.64 ग्राम सन्देह गोनां हेर'इनखौ हमनो मोन्दों, जेराव गंथाम मबाइल, 99,650 नोगोद रांखौबो हमनो हायो। लोगोसे सासे सुबुं आरो 2 आइजोफोरखौबो हमनो हादों पुलिसा। जागिरदनि आसाम मेघालय सीमायाव थानाय उमसियां दैमायाव सासे बर' लाइमोननि गोथै सह बोखांनो हादों। गोथै सहखौ थपाथलि मिलनपुरनि खरन बर'नि होननानै सिनायथिनाय जादों। थांनाय 9 जुलाइयाव दैमायाव दुगैहैनाय समावनो गब'नानै गोमाना दङमोन। नाथाय थांनाय सानखालि एसडिआरएफआ दैमायाव नागिरनानै बिनि गोथै सहखौ मोननो हायो। एनडिएफबिनि बारग' आर्मि चिफ सिला बसुमतारी एबा बि सुदेमआ खौरांगिरि मेल जथुमनानै माखासे जर'खा बाथ्राफोरखौ फोरमायथिनानै होदों। गसाइगावनि माखासे दुथांफोरा गावनि मुं लाना एबा एक्स एनडिएफबिनि मुं लानानै नंखाय बाथ्रा बुंनानै फैसाजों लोगोसे माखासे डकुमेन्टसफोरखौ खांनायनि गोख्रों अजद दैखांदों। बिथां सिला बसुमतारी एबा बि सुदेमआ सिला बसुमतारीया साफ्रोमबो एक्स एनडिएफबि सोद्रोमाफोरखौ बैफोर खैसारनिफ्राय सांग्रां जानो खावलायदों। लोगोसे गोख्रोङै नंखाय बाथ्रा बुंनानै रां खांनायनिफ्राय गोजान जानो खावलायदों। लोगोसेनो बिथाङा एक्स एनडिएफबिनि मुं लानानै कक्राझार जिल्लानि गुबुन गुबुन ओनसोलाव 2 लाख रां होगोन होननानै फैसा दैखांदों होननानैबो फोरमायदों। कक्राझाराव सिखाव खावनाय जाथाय कक्राझाराव सना लानानै खारनाय सासे आइजोखौ हमनो मोन्दों। थांनाय सानखालि सासे आइजोआ चन्दना जुवेलार्स मुंनि मोनसे सना दखाननिफ्राय सना लानानै खारनाय जाथाया सोराङाव फैदों। खौरांनि बायदिब्ला बङाइगावनि थागिबि बे आइजोआ चन्दना जुवेलार्सनिफ्राय सना खावनानै कक्राझार रेलवे स्टेशन फारसे खारलांदोंमोन, जेराव जायगानि थागिबिफोरा बिखौ होसोलाङो आरो हमनो हायो। आथिखालाव बियो पुलिसनि आखायाव दङ होननानै मिथिनो मोन्दों। गरेस्वरनि बालाहाटीयाव मोनसे दुखुनांथाव जाथाय। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वर बालाहाटी गामिनि थागिबि रुंसारि बिफा माला बर' आरो बिमा निर्माली बर'नि सासेल' नायल' फिसाज्ला गौतम बर'आ 19 बोसोर बैसोआवनो अबथिरायै जाब्रबथाय जानानै बे बुहुमखौ अरायनि थाखाय नागारलांबाय। जोनोम हैगिरि बिमानि थांना थानायनि मोनसेल' मिजिंमोन गौतम बर'आ, नाथाय बिखौबो इसोरा सेनानै लांबाय।
धेकियाजुलि नोगोर आफादाव मन्त्रि अशोक सिंघालनि खौरांगिरि मेल 1942 नि मुंख्लंखौ लाजि फोनांनाय आयदानि सायाव फिनजाथाइ होदों मन्त्रि अशोक सिंघालआ। डक्टर श्यामा प्रसाद मुखार्जी मुं दोननाया गोरोन्थि नङा होनना बिबुंथि होदों अशोक सिंघालआ। ब्लक सारियालिनिफ्राय बाथासिफुर रेलवे स्टेशनसिम बे लामाया बिर मुंख्लं रतन कछारीनिनो मुङै थागोन होननानैबो फोरमायथिदों अशोक सिंघालआ। बाथौजिम लिरनाय आरो फैबाय थानाय भारत सरकारनि सुबुं सानखौखौ लानानै जर'खा सावरायमेल जथुमनाय जादों। थांनाय सानखालि तामुलपुर जिल्लानि गरेस्वरनि बिष्णु राभा नब्लाङाव दुलाराय बाथौ गौथुम आरो अल बाथौ क'अर्डिनेशन कमिटिनि बानजायनायाव मोनसे जर'खा सावरायमेला जानानै थाङो। भारत सरकारनि सुबुं सानखोआव बाथौजिम लिरनाय आरो बर'नि गुदि बाथौ धोरोमखौ सिनायथि होनाय थांखिजों बर'नि गेदेमा सानसुमै, फोरोंगिरि, समाज सिबियारि, गोरायुं, राजखान्थिगिरि, दुलाराय बाथौ गौथुम आरो अल बाथौ क'अर्डिनेशन कमिटिनि साफ्रोमबो बिबानगिरिफोरखौ लानानै मोनसे जर'खा सावरायमेल खुंनाय जायो। थांनाय सानखालिनि बेलासियाव गुवाहाटी नोगोराव मोनसे लामानि जाब्रबथाय। बे लामानि जाब्रबथायाव भास्कर शर्मा दालाङाव गंसे गारिया बेलथायो। बे जाथायाव रावबो सुबुङा गोब्राब जोखोम जायाखै होननानै मोनथिनो मोन्दों। गारिखौ ध्रुबज्यति दास मुंनि सासे सुबुङा सालायदोंमोन होननानैबो मोनथिनो मोननाय जादों। एरैहाय बे समाव गुवाहाटीयाव गोबां अखा हानायखौबो नुनो मोन्दों। अखा हानायनि जाउनाव गुवाहाटी नोगोरमानि खानापारा जराबाद लामायाव हा गिसिखानानै गंसे गारियाव हाया गोग्लैसिनदों होननानैबो मोनथिनो मोननाय जादों। गसाइगावआव मोसौ जब्द खालामनो हादों होननानै मोनथिनो मोन्दों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय आसाम बंग सिमा श्रीरामपुराव खावनाय मोसौजों लोगोसे गंनै गारि बोखांनो हादों। लोगोसे मा 22 खावनाय मोसौफोरखौ बोखांनो हायो। सिमुलटापु पुलिसआ फुंबिलियाव श्रीरामपुराव सिग्रोमनानै गंनै बलेर' पिकआप गारियाव मोसौफोरखौ जब्द खालामनो हायो। गंनै बलेर' पिकआपनि सिङाव मा 22 खावनाय मोसौफोर दङमोन। खावनाय मोसौफोरखौ चिप्स आरो कुरकुरेजों बुंफबनाय गारिनि सिङाव आयेन बेरेखायै लांनाय जादोंमोन होननानै मोनथिनो मोन्दों। खावनाय मोसौ रोगानाय जाथायजों लोब्बा थानाय सानै सुबुंफोरखौबो हमनो हायो। सानै सुबुङा 6 नं अभयापुरीनि मिनहाज आली आरो सद्दाम हुसैनखौ होननानै सिनायथिदों। मोसौफोरखौ रोगानो थाखाय बाहायनाय गारिफोरनि नाम्बारखौ AS19 AC 2497 आरो AS15 AC 4858 नम्बरनि बलेर' पिकआप होननानै मोनथिनो मोननाय जायो। मोसौफोरखौ सोनाब बंगनि सनापुरनिफ्राय लेन्टिसिंगासिम लांनो नागिरदोंमोन होननानैबो मोनथिनो मोन्दों।